जों ने हारिनि रैखाथिनि सायाव बयबो सांग्रां जा। सांग्रां जा, सांग्रां जा। हारिनि रैखाथिनि सायाव बयबो सांग्रां जा। सांग्रां जा, सांग्रां जा। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि रेलि, माहारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनाय, बेयाव मोनब्रै आयदाखौ जों लादों। जे हा हुखौ लानानै जोंनि समाजाव दाबो सांग्रांथि लाबोनांगौ दङ। जों बयबो मिथियो, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जोंनि रक्षा कबस। The Assam Land and Revenue Regulation Act 1886 chapter 10आव जिफोरो जोंनो गोहो आरो मोनथायखौ होदों आरो बे मोनथाय आरो गोहोनि गेजेरजों बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जोङो बेंखननानै लाखिनांगौ आरो बे सरकारनि माने गुरु दायित्त जे सरकारा बिनि निरापत्ता, बिनि रैखाथिखौ होनांगौ आरो रायजो राजायाबो गावबा गावनि रैखाथिखौ जेरैबायदि बेबस्था खालामना लानांगौ, बे जोंनिबो कालेक्टिभ मोनसे रेसपन्सिबिलिटि। नाथाय गोबां समाव सरकारनि अफिसारफोरनि लेहेम गोसो, बिथांमोननि माने मोजां गोसो गैयैनि थाखाय, नेग्लिजेन्सिनि थाखाय आरो जोंनि सायाव कनस्पिरेसि थानायनि थाखाय बेल्ट एन्ड ब्लकआ दिनै एनक्रस जाबाय। दिनै जोंनि हायाव, ट्राइबेलनि हायाव, बर'नि हायाव दिनै कब्जा जाबाय। दिनै बे हाफोरखौ जोङो उदां खालामफिननांगौ, एभिक्सन खालामनांगौ। सरकारखौ जों खावलायदों, नाथाय सरकारा बेखौ एभिक्सन खालामनायनि थाखाय मोजां मोनसे थि आरो थार बेबस्था लायाखै आरो लानायखौ जों नुवाखै। दा बेखायनो सरकारखौ दाबि होनायजों लोगोसे आरोबाव जाहाथे बेबायदि माखासे हाफोरा जाहाथे सोरनिबा कब्जायाव थाङा, बे दखल जाया, दा बेखायनो जोङो रायजो राजाफ्रा सांग्रांथि जानांगोन आरो रायजो राजाफ्रा गावनि हाखौ गाव रैखाथि होनांगोन। आरो जोंनियाव जिखिनि हा हु दङ आबै आबौ आइ आफानियाव, बे हाया दाबो जोंनिया डकुमेन्ट गैया, गोबाङानो डकुमेन्टलेस। आरो जोङो डकुमेन्ट नथि पत्र लाखिनो रोङैनि थाखाय जोंनि लिगेल अथरिटि जोङो जेरैबायदि मोननांगौ, बेखौ जोङो मोनबोआखै। दा बेखायनो बिनि सायावबो जों सांग्रांथि लाबोगोन। फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै सुनितपुर, बिश्वनाथ, काकि, हजाय ओनसोल, गवालपारा ओनसोल, दा आथिखालाव गवालपारायाव माखासे नटिस दैथायहरदों होननानै जों मिथिदों। बिनि सायावबो जों सरकारखौ बुंदों जे खुनु कारनाव जोंनि माने बर' आरो ट्राइबेलफोरा फरेस्टआव जायफोर दङ, बिथांमोनखौ होखारनायनि रावाबो अधिकार गैया, बरन्स बिथांमोननो लेन्ड राइट होनांगौ फरेस्ट राइट एक्ट बायदियै। दा बिटिआर ओनसोलावबो गोबां जायगायाव हा मोनबावनांगौ दङ। दा बेखौ रायजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों जों सरकारखौ जोङो प्रेसार बिल्डिं खालामगोन, जाहाथे सरकारा बे खामानिफोरखौ मावो। 2 नम्बरा जाबाय जे जोङो बुंदों जे जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ, गोग्गो सोलोंथाइ नांगौ। जोङो गोलाव साइकेल हान्जा सुरबाय, लं मार्च खालामबाय समाज गुस्लायनाय, समाज जांख्रिखांनायनि थाखाय। आरो दिनै गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बिमानि राव, बर' राव, बर' मिडियाम आरो बर' हारि, बे मोनसे गोथौ सोमोन्दो दङ। दा बेखायनो बर' बिजोंजों जायफोरा माने सोलोंथाइ लादों बा बर' सुबुङा गुबुन गुबुन मिडियामाव जायफ्रा सोलोंथाइ लादों, गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानांगौ, गावबा गावनि भबिसतखौ दानांगौ, मोजां आखल आखु सोरजिनानै लानांगौ आरो जाहाथे रावबो स्कुल कलेज गारा। बे कम्पिटिटिभ मोनसे एनभाइरनमेन्टआव गासैबो आनजादानो दिनै कम्पिटिसन, गासैबो दिनै एन्ट्रेन्स एग्जाम जायो, दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय दिनै कम्पिटिसन जायो। दा बे लेभेलाव जोङो जोंनि केरियारखौ दानो थाखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगोन। रायजो राजाजों लोगोसे बिमा बिफाया बिबान दङ, जोंनि फरायसा फरायसुलिया बिबान दङ आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोरा मोजाङै सोलोंथाइ होनांगोन। दा बे जोंनि मोनसे गेदेर उद्देश्य। थामथियाव, दिनै समाज बेरेखा जिफोर हाबाफारिफोर दङ, बे बिराद गिख्रंथाव। दिनै ड्राग्स, जि ड्राग्सखौ लानानै आसामा ड्राग्स मुक्त आसाम फोसावदों, खिन्थु दिनै ड्राग्स स्माग्लिङा जादों। दिनै जोंनि बर' मानसिफ्राबो, फंबाय बिनानाव, स्कुल कलेज स्टुडेन्टआबो दिनै बिजि इन्जेकसन लानानै ड्राग्स लायो, दिनै ड्राग्स जायो आरो बे जोंनि थाखाय बिराद मोनसे गिख्रंथाव। आरो गोबां परियालाव दिनै ड्राग्स एडिक्टेड, ड्राग्सजों धंस' जानाय, ड्राग्सजों जिउ गोमानांनाय गोबां बेबायदि थासारिफोर दङ। दिनै रिहेबिलिटेसन सेन्टारफ्राव लांनो गोनां जादों, जोंनियाव टेलिफन फैयो। दा बेखायनो ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, मानसि लांखारनाय। दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां जों मिथिस्लाबाबासिनो मानसि लांखारदों आरो बेफोरनि सायाव खुनु दिनै बेबायदि हिसाब निकास गैया। दा बेखायनो बेफोरखौ जोङो बन्द' खालामनानै दिनै ड्राग्स मुक्त बर' हारियाव जाहाथे ड्राग्सआ खुनु कारनाव फैनो हाया, जायफोरा ड्राग्स फानफैदों बेफोरनि सायाव सरकारा बेबस्था लानांगौ आरो जोंनि गथ' गथायखौ ड्राग्सनिफ्राय जोङो रैखाथि होनांगौ। बे गारजेन समाज नाङैनो मोनसे रेसपन्सिबिलिटि आरो बेखौ जोङो दिनै रायजो राजानि खाथियाव थांनानै जों बुंहैगोन। फारसेथिं गोजोन गोरोबथा जाबाय, जों बयबो मिथिगौ। आरो गोजोन गोरोबथानि उनाव दिनैबो गोबां जोंनि एनडिबि बारग' दैदेनगिरि रन्जन दैमारिनिफ्राय लानानै सेकेन्ड टाइम जिहेतु भार्दिक जाबाय, CBI lower court, Guwahati high court, supreme कर्टआव बेखौ चेलेन्ज खालामनो थाखाय दिनै जोङो एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो लोगोसे एबसु, जोङो बिटिआर सरकार ज' जोङो रायलायनानै दिनै हाबा मावगासिनो दङ। बे इनिसियेटिभा माने जागायबाय। फारसेथिं जायफोरा दिनै ट्रायल जायाखै, बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टआव आलादायै पिटिसन होनाय जागोन, बिनि थाखायबो खामानि मावगासिनो दङ। आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसन मोननांगौ, केस उइद्र' जानांगौ, मार्टियार परियाला एक्सग्रेसिया मोननांगौ आरो बर' इयुथफ्रा रिक्रुइटमेन्ट मोननांगौ। बेखौ लानानै भारतनि न'खर मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रिखौ जों प्रेसार होदों। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव एबसुआ जिरायनानै थायाखै। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा पार्मानेन्ट पिसखौ लाबोनो थाखाय आरो पिसा जिहेथु आर्म स्ट्रागोल जोबनायनि उनाव दिनै जोंनि गेजेराव सान्थिया दिनै फैबाय आरो बे सान्थिखौ गोजोर खालामनो थाखाय जेलाव थानाय गासैबो एनडिबिफ्रा न'आव फैफिननो मोननांगौ, न'आव थानो मोननांगौ आरो बिथांमोनाबो जोंनि हारिनि, न'खरनि, माहारिनि साफा साफा माने सम्पद आरो सोद्रोमा। दा बेखायनो बे इसुखौ जोङो सरकारनिसिम प्रेसार बिल्डिं खालामनो थाखाय, रायजो राजानि आवाजखौ सरकारसिम लांनो थाखाय पलिटिकेल आरो जुडिसियेल जि प्रसेसनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नांगौ, सरकारा दायथ' लानांगौ आरो बेखायनो जों बे एजेन्डाखौ लादों। बेयो मोनसे गेदेरथार उद्देश्य। रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लानांगोन आरो बे रेलिनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथानि जिफोर दफाफोर दङ, बेखौ रायजो राजाफोरनो मिथिहोगोन। दिनै माखासे दफाया मावफुंजाबाय आरो गोबां दफाया दिनै प्रसेसआव दङ। भारतनि न'खर मन्त्रि अमित शाहया बुंदों, 2024नि सिगां एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन। जोंनो मोनसे अबय बानि होना दोनदों। नाथाय जोङो 24खौ जोङो नेयाखै, 22नि गेजेरावनो माने फ्राय फ्राय दफाया माने जोबनाया मोजां। दिनै बाउन्डारि एक्सटेनसन, गहपुरसिम सिमा बारायनाय, गोबाङानो सोङो, जोंखौ थगायबाय, बाउन्डारिया जानाय नंला, ओरै जानाय नंला, गोबाङानो जोंखौ बुङो। दा बे बाथ्राखौ लानानै एबसुआ जोङो खामानि मावगासिनो दङ, रायजो राजानो जों मिथिहोगासिनो दङ आरो बाउन्डारिया जेरैखि जायाबाबो एक्सटेन्ड जानांगोन, बेखौ लानानै खुनु कारनाव कम्प्रमाइस गैया। बाउन्डारि एक्सटेनसन जायाबा आन्दलन जागोन, लामाया राजा लामायाव फैगोन, खारन बे जोंनि डेम'क्रेटिक राइट आरो सरकारा नेसनेल मोनसे कमिटमेन्ट होनानै दोनदों। दा बेखायनो जिखुनु परिबेसाव बाउन्डारि एक्सटेनसन जानांगौ, एसटि हिल स्टेटास कार्बि आंलंनि बर'फ्रा मोननांगौ। 6.3नि गेजेरजों कलेजआ 10था दायो जाग्रोसिगोन, बिनि उनाव नेक्स्ट कलेजफ्रा जागोन, high school, junior college, higher secondary, ME, LP गासैबो जागोन। नाथाय जोंनि गेजेराव एसे माने धैज्यनिबो आंखाल जादों आरो गोलाव सम नेनानै जोंनि मानसि, नाथाय बे गासैबो दफाफोरखौ सरकारा मावनो बायध' आरो मावाबा बिनि सायाव बेबस्थाया थारैनो जागोन। दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि दफाफोर दङ, बे दफाफोरनि सायाव जोङो मोनसे बिस्वासनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादजों बयबो गसंथानानै थानांगोन। आं बेखौनो खावलायबाय। जायखि जेखि बुङा मानो, सोरबा गोदान गोदान आफाद दागोन, गोदान गोदान बाथ्रा बुंगोन, गोदान गोदान दैदेनगिरि फैगोन, गोदान गोदान बाथ्रा बुंगोन, आङो स्पस्थ'यै बुंगोन, एबसुआ 55 बोसोरनि जारिमिन सोरजिनाय मोनसे आफाद, माहारिनि आफाद, माहारिनि सिनस्रि, माहारिनि उथुमाय आरो बेबायदि सेकेन्ड टु एबसु बेबायदि फरायसा आफाद बर' माहारियाव गैया। सोरबाया दानो हानाय, जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया, खिन्थु बिनि लंजिभिटिया बेसेबां, बिनि लेजिटिमेसिया बेसेबां, बियो बेसेबां माने गावखौनो माने फिट खालामनो हादों, बेखौ समाजसो बुंगोन। दा बेखायनो आङो जायखि जेखि बुङा मानो, जायखि जेखि होख्रावा मानो, राजनैतिक उद्देश्य लानानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला जों मालाबाबो मोजां मोना। आरो सोरबाया जुदि एबसुखौ माने पलिटिक्स खालामदों होनना बुङोब्ला आङो बे बाथ्राखौ स्पस्थ' बुंगोन, एबसुआ मालाबाबो पलिटिकेल इन्ट्रेस्टआव हाबा मावबोआखै। एबसुआ जाथिनि थाखाय, गोजोननि थाखाय, जातीय सार्थनि थाखाय जिउ बावसोमबोदों, मुंख्लं जाबोदों आरो हाबा मावलांनो थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों। दा बेखायनो उदयासल आन्दलनावबो। आन्दलनावबो एबसुआ पिटिसिजों मदद होदों। रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव एबसुआ यां फर्स हिसाबै माने थुनलाइ आफादखौ मदद होदों। बिनि उनाव बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि आन्दलन जादों, बिएसि सुक्ति जादों, बिटिसि सुक्ति जादों। आरो सोरबाया एबसुखौ दुरबल जादों होनना सानोब्ला बै 93नि उनावनो साननांगौमोन, 2003नि उनावनो साननांगौमोन। एबसुआ मालाबाबो दुरबल जाया, एबसुनि सिनस्रिया मालाबाबो दुरबल नङा। आरो जातिय सार्थनि थाखाय एबसुआ जिखुनु मुहुर्तआव जोंनि सिनस्रिखौ फोरानानै सरकारजों दावहा नांनांगौ, सरकारजों सावरायनांगौ, माहारिखौ फोजाखांनांगौ, बे रेसपन्सिबिलिटिखौ जोङो लाबोदों आरो मावलांगोन। गोजोन्थों। गुबुन जिल्लाफोराव बेबायदि हाबाफारिखौ मावनो थाखाय थांखि लादों? गासै आसामनि जिल्लायाव जागोन। 2 मास 2 दान बे अभिजाना जागोन, गेजेर गेजेर गेप थागोन। जोंहा गोबां कनफारेन्स कनभेनसन दा आराम्भ जाबाय आरो बेखायनो सम आरो थासारि सुबिदाखौ नायनानै जोंनि बे अभिजाना कन्टिनिउ जागोन। आरो बेखायनो रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।